फ्रेंड्स WhatsApp-खौथ' जों बयबो बाहायो, आंबो बाहायो, नोंबो बाहायो आरो जों बयबो बाहायो। नोंथांनो आं दिनै WhatsApp-नि मोनब्रै ट्रिक्स खोन्थानो नागिरदों जायखौ नोंथाङा मिथियाबो जानो हागौमोन। फैदो बिदिब्ला मबाइल स्क्रिनाव माखासे WhatsApp मेसेज चेक खुलिनाय लोगो लोगो जोंनाव नैबायदि पेज नुजाफैबाय। दा बेयाव आं ओरैनो जायखिजाया नाम लिरना देखायनोसै जास्ट नोंथांनो आरो लोगोसे जायखिजाया फट' आपल'डबो खालामनोसै प्रफाइल पिकचार। नै दा बेबायदि जाफैबाय नाम आरो प्रफाइल पिकचार जाफैबाय। मेसेज हरग्राखौ टाइपिं खालामलायनाय दोनबावलायसै आङो। टाइपिं बाटनखौ अन खालामसै, अन खालामबाय। बिनि उनाव गाहायाव थानाय गोथां सेभआव थुना होबाय। नै बेबायदि जाफैबाय जोंना। दा फेक मेसेज लिरनोसै। नैबे बेयाव फैबाय सार्टआव हाय लिरलायथारबाय आङो नै बे फारसेखै। आरो बिनि उनाव नै हरैनि फारसेनाबो रिप्लाइ हरफिननाय होबाय हेल'। नैबे गोमो बाटनाव थुबाय ओरै थानो थाखाय रिप्लाइ हरनाय जाबाय नै हेल'। जास्ट ओरैनो बेबायदि लिरबावबाय आङो नै बेबायदि होबाय बेबायदि होबाय आरो नै आरो रिप्लाइ हरफिननो थाखाय नैबायदि होबावलायबाय आङो। बेबायदि इम'जि होबावलायसै बेबायदि होबाय।
दा आं बिसिमल' लिरना दोनबाय। दा जों बेखौ स्क्रिनशट खालामसै। स्क्रिनशट खालामनानै बेखौ सोरनोबा दैथायहरबा रियेल सार्ट बायदि नुनो मोनगोन। बिथाङा फेक नामा जेबो आन्दाज मोननाय नङा दैथायहरजाग्राया। दा नै स्क्रिनशट लाबाय आं। दा सोरनोबा हरनोबा हरनो हासिगोन। दा आरो आंनाव बेबायदिनो मोनसे फेक सार्टनि एप्लिकेसन दंबावो। बे एप्लिकेसना मेसेन्जारनि फेक सार्ट वाट्सएपनि बादिनो खामानिया मोननैनाबो एखेयानो। बिदिब्ला बेखौबो एसे नायना लानोसै। नै बेबायदि फैबाय। नै दा एड फ्रेन्डआव फैबाय बेबायदि फैबाय। दहायनि बायदि लिरफिननांसिगोन। सरि नामा सोरनिजोंबा गोरोबनो हागौ दै। दहायनि बायदिनो लिरफिनबाय। बेबायदि लिरबाय नै। प्रफाइल पिक्सारबो होलायनोसै।